खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 सेप्तेम्बर 2020 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। माखौबा साननानै सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांगोन। इमसन जानानै सोरखौबा गाज्रि बुंफ्लांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। आयआ बांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सोरजोंबा मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि अनसायनाय मोननो हागोन। गुबुनजों गोरोबनो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै मोजां खौरां मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। अदेबानि मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। माखौबा साननानै गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। अदेबानि गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा गोसोखौ जोबोर मोजां मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दं। गोबां सुबुंजों लोगो मोनलायनानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। गोदान खामानि मावनो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ उरां फारां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन।
बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां दावबायनो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा। गोब्राब मावनांगोन। गोसोनि साननाया अदेबानि जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा। गगाजों खस्थ' मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोबां नाजानांगोन। गोबां जेंना नुजाथिगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरबाया गाज्रि नोजोर होखोमागोन। नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ गोरलैयैनो मोननो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंगोन। न'खराव सुखुनि दैमु बोहैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। गुबुनजों गोसो गोरोबनो रोंगोन। गुबुनखौ फोथायगोन। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन आरो जानबुङाव रायज्लायनायनि खाबु मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुनजों बाख्नायजागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। जायखि खामानि मावा मानो खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनिया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।